फिन खेबसे बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनानै आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नैबे आपडेट्सखौ लालांदो। थ' सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों माबे टपिकनि सायाव भिडिअआहाय जानो थांगासिनो दङ। थ' जोङो सावरायबाय थाखानाय बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा अरुण'दय। थ' अरुण'दयखौ लानानै जों गोबांथार बयबो बेबायदिनो कनफिउज गोसोआव आरो जोङो नेनानै दङ माब्ला हाबगोन रांफोरा ना। बेबायदि एकाउन्टआवहाय दासिमबो फैसाया क्रेडिट जायाखै, हाबगोन बुंगासिनो आरो फैसाया हाबासै ना। थ' मे मासाव जोङो बेबायदिनो थांनायखौ जोङो नुखाबाय आरो इलेक्सननि सम थानाय समावबो जोंहा बेबायदिनो कड अफ कन्डाक्ट थानायाव फैसाफोरा बेबायदि हाबखायाखै। दा जोङो नैबे जुन दाननिफ्राय बेबायदिनो जोङो 3,000 रानिङै जोङो निस्सय मोनलांबाय थागोन जानांगौ निस्सय ना। थ' जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बेबायदिनो 3,000 रां थ' आइजोफोराहाय मोनगोन आरो जायफोरा बेबायदिनो ना थ' 9,000खौ मोनाखैमोन थ' निस्सय बिथांमोनाबो मोननो हागौ। थ' जोङो एसे नेनानै थानि। थ' जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला आरोबाव 25,000 जिथुनिखि दंफां फुलि गायनाय बेबायदिनो दाउ अमा बायदिसिना माबा माबि फिसिदों ना। थ' जायफ्रा बेबायदिनो फिसिबाय थ' निस्सय एबारावहाय 25,000 मोननो थांगासिनो दङ जानांगौ। नाथायबा सरकारा निस्सय एसे रांनि क्राइसिस जादोंमोन जानांगौ एबाराव नैबे मे मासाव। बेखायनो बेबायदि रांफोरा हाबाखै आरो जोङो मिथिनो मोन्दों सरकारा एबारावबो ना जोङो दाहारसो लानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। दा जेन' हक दाहारनि गेजेरजोंब्लाबो सरकारा प्रतिश्रुतिखौ मावफुंलांगोन जानांगौ निस्सय ना। थ' जोङो नेनानै थानि आरो फाइनाल आपडेट्सफोर मोनोब्ला लानानै फैगोन। गोलाव खालामला रायजोफोर। थ' आङो नेक्स्ट टाइम बेबायदिनो आपडेट्सफोरखौ आङो होलांबाय थानो सेस्था खालामगोन ना। थ' गोलाव खालामला बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। थ' गोजोन्थों, बाय बाय।